ताला दिनै नै लोगोफोर नैबे तालाखौ बुखावनानै जोंनि ब्लक अफिसाव सिखाव हाबदों। सिखाव हाबनानै नै टिभिखौ लांबाय। टिभि दंमोन जोंनिया गभर्नमेन्टनि मोननाय आरबाननि बे टिभिखौ लांबाय। बाखि जेबो लाङाखै। नैबे सेटअप बक्स आरो रिमटफोरा दङ। रिमटफोरखौ लाङाखै, जेबो लाङाखै। गेस दङमोन, गेसखौ लाङाखै। आरो बेवहाय प्रिन्टार दङमोन, प्रिन्टारखौ जोङो साननैसो सिगाङावनो लांना दोनहैनायखाय मोनलाङाखिसै सिखावा। नायदो नै जेबो खालामाखै, मात्र टिभिखौल' लाना थांनो मोनबाय। टिभिखौ लांबाय। सिखाव जाबाय दिनै कालिंदर ब्लक कमिटि जोंहा इउपिपिएलनि अफिसाव टिभिखौ लाना थांबाय सिखावा।